बेबाराव सावथुनफोरनि बायदि इजराइलनि जाहाजखौ हाइजेक खालामदों। नंगौ, इजराइलनि मुवा बेसादनि जाहाजखौ हाइजेक खालामदों उदखारिफ्रा। इजराइलआ भारतसिम दैथायहरनाय मुवा बेसादनि जाहाजखौ हाइजेक खालामदों उदखारिफ्रा। लैथोआव खारबाय थानाय जाहाजनि सायावनो खुथि उदखारिफ्रा हेलिकप्टारखौ लाखिदों। जाहाजजों भारतसिम मुवा बेसाद लानानै इजराइलनिफ्राय फैदोंमोन। गेलेक्सि लिडार मुंनि जाहाजखौ खुथि इस्लामिक उदखारिफ्रा हाइजेक खालामदों। कार्गो जाहाजखौ खुथि उदखारिफ्रा इजराइलनि होननानै बुंदों। इजराइलनिफ्राय फैबाय थादोंमोन मुवा बेसाद लानानै बे जाहाजा। जाहाजाव खामानि मावग्रा सुबुंफ्राबो खानानै दोनदों खुथि उदखारिफ्रा। इजराइलनि बे जाहाजखौ हाइजेक खालामनो थाखाय खुथि उदखारिफ्रा हेलिकप्टार बाहायदों। बेनि उनाव इजराइलजों दावहा नांनो फोसावदों खुथि उदखारिफ्रा। इजराइलआ गाजाखौ गिख्रंथाव गाग्लोबनायनि थाखायनो बे जाहाजखौ खुथिया हाइजेक खालामदों होननानै बुंदों खुथि उदखारिफ्रा। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमआ लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एन-लाइन, अरा, भेरना, अल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।